सुरमा आचुक थायो तिप्रामो थानेंगै बातायनाय बाबुराम सप्तमीनो गोप्लाय खायनाय नाहार मुंबाय दिनै सालेमा डेभलपनि बिसिंगो खबजाक जामथुं हातिओ कायसा लोगो थुमुं पान्दा संसा जाखा अमनि लगे लगेओ कायसा कतरलाहार हिमबतक पान्दाबो संसा जाखा दिनै आरो फाइमानजा फाइबायका टीटीएडीसीनि ईएम सोहेल देबबर्मा ते एमडीसी रविन्द्र देबबर्मा ते वेस्ट जोनल चेयरमैन रंजित देबबर्मा कनसंनो खबय दुर्गा चौगुनी आर डेभलपनि गजाम चेयरमैन कुमार हालामा कनसं हम तुम्हारा साथ है जों तिनी अमो जामथुं बाजारो जों तिनी चिनी कायसा चिनी बाबुराम उपनिर्वाचनी प्रार्थी तिप्रामथानी बनतुई कायसा चिनी और बाजार सभा तंगो आबोनी सिकां जों तिनी और कायसा रैली खलायका बिरायखे बरक फायका आमचाइनी जरा बुबाग्राना हामजांनाय हानो हामजांनाय दफानो हामजांनाय अबश्य बरक तिनी गोबां फायका और तिनी बुरिरक ताय सोलारक फायका सोलारनि मतन फायका आबोनी बागिनो आं साननानै नायो जे जों आबोनी बागिनो जों साननानै नायो जे अ सुरमा 46 उपनिर्वाचन चिनी बुबाग्रानि तैफांबाय जों और कोप्लाय उंनाय जों और कोप्लाय उंगै जों कायसा त्रिपुरानि लाई बुमाव कायसा जों फुनुंनानै नायो जे कायसा संका लोगो हिंदुस्तानी दफानि बरकनो जों बुबाग्रा बन और कैंडिडेट खलायै कोप्लाय खायै बंनि कक सानानै कायसा लामा जों एसेम्बली ओरिनानै थाङै दंगो बेखाय आंखा खलायो खनावचिनि बुबाग्रा और फायसक फैनाय ब फाइमानि यागुलो अ आमसाय एमन खाय दुर-दुरखाय कलैयानो जे कोनो बरक दंगै मांलाक सुदु बुबाग्रानि कक सिमि सावो आं और फाइ नुफायका गोबांबा बरक कक साका तिनिबो पार्टी अफिसार आचुकै कक साका गोबांबा कामियाव थां कक साका जे और सुदु बुबाग्रानि कक सिमिसे सानानै मुचुं जागो ताय बुनि कक खानानै नाया तिनि चिनि और बाजार सभानि एकमात्र कारण हंगाय मिया और एमपी रेबुटी मोहन त्रिपुरा मिया एमएलए परिमल देबबर्मा ताय और नेने विकास देबबर्मा हेनै बरक और किसा पेटुआ नेता फायका ओ पेटुआ नेता और फायसाका जे और चिनि तिप्रामतनि नाके मिया 28 परिबने 100 बसक 28 बुताटा बसक ब और नाके बन्तनि थाका तिनि अमिसिलनो गोबांबा दङ जे बर फायजाक मिया जरा मुं खुजांनाय एमनकि अंगनबाड़ी वर्कर्स न पर्यन्त मिया सालेन्दार बर फुनुका अमने जों प्रतिबाद खरायो अ तातालनो बरं ताउ बरक करै तिनी जामथुंगा बरक बनतानु इंगा काय निने ओ कातालुट माने तुमनाय ओ को तामसिका मुआबो जागोन मो दुर्गा चौमुनि रंनि तुमनाय अमदेके बरक फुनुगै तंग कताल कोन बरक करै बंगना बीजेपी कजामना ना ओरनि ओर सेवै बरक फुनुगै तंग आबनि प्रतिबादन तिनी जों अ जामथुं बाजार मुसु कतरमा रेली ताय जों और ताबो बाजार सभा खानेन थांतंग